फरायसा आफादजों लोगोसेयै जोङो आसाम नाङै जोंनि गासै जिल्लायाव थानाय दुलाराय बर' फरायसा आफाद बेफ्राव जिल्लाफ्राव जोङो 29 अक्ट'बराव जोङो मोनफा मोनफा हाबाफारि लादों। बे जाबाय जे बिटिआर गोरोबथानि उनाव भारत संबिधाननि दारै मोनसे 125 जे मोनसे संबिधान संशोधन जानांगौ, एमेन्डमेन्ट जानांगौ, बेखौ खालामनांगौनि थाखाय जोङो भारत सरकारनिसिम बेबादि मोनसे रेले बा धर्ना होनानै जोङो रिमाइन्ड खालामनो लुबैदों, जाहाथे बिथांमोना फैबाय थानाय गोजां बोथोरनि पार्लियामेन्ट सेसनाव जे बिटिआर गोरोबथानि उनाव जानो गोनां बे 125 एमेन्डमेन्टनि मर्यादाजों जोंनि बड'लेण्डआव थानाय गोहो बारायनाय, समस्ति बारायनाय बेफोरखौ जाहाथे भारत सरकारा थाबैनो मावफुङो, बिनि सायावनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मेजर सिगनेटरि आफाद हिसाबै बेखौ मावफुंनांगौनि मोनसे जोङो रेले लादों आरो बेयो 29 अक्ट'आव जागोन। बेखौनो जोङो मोनसे जाफुंनांगौनि थाखाय जोङो दिनैहाय बे मोनसे हाबाफारिखौ रनसायनाय जादों। जोङो दिनै गासै आसामाव थानाय 14था जोंहा जिहेथु थाखानाय ट्राइबेलफोर दङ, जोङो गासै बावहाय फरायसा आफादजों लोगोसेयै ट्राइबेल संघ लोगो नांनानै coordination committee of tribal organisation CCTOA जोङो जयै दङ आरो बेबायदियैनो जोङो माखासे डिसिसनाव दङ जे थाखानाय आसामनि ट्राइबेलफोरा जिहेथु 14था कमिउनिटिस दङ ट्राइबेल आरो गोदानै जायफोरखौ ट्राइबेल खालामनो नागिरदों बा बिथांमोना बिदों, बिनि सायाव दिनै आसाम नाङैनो दिनैहाय जाय गोजौ थाखोनि जाथि जाखाबाय बिथांमोना ट्राइबेल मोनोबा जों थाखानाय इन्डिजिनियास ट्राइबेलफ्रा सोलोंथाइ, साख्रि गोबां रोखोमनि बावहाय माने खहा जागोनखौ लानानै जाहाथे जोंनि थाखानाय ट्राइबेलफ्रा जेबो खहा जाया, बिनि थाखाय जोङो सिसिथुवानि जानानै बायदिसिना मोनसे खुद्रिसारनाय सोमावसारनाय थासारि लानांनो हागौ आरो बेखायनो जोङो जयै जोंनि थाखानाय बर' मिसिं बयबो माने जाहाथे 14था ट्राइबेलनि गेजेराव खहा जाया, गोदानै ट्राइबेल जायोबा जेहेत बेबादिनो माखासे संबिधानिक बेबस्थायाव जेरै बिथांमोना खालामनो नाजादों, जोङो बिनि सायाव दिनै जाहाथे थाखानायफ्रा खहा जाया बिनि सायावल' जों मोनसे डिसिसनाव अटल जानानै दं।